लागाव बाहेराव जलदब हिन्जाव गोदानखौ एबार देखायबां नै गसाइगाव माथाइगावनिनो हिन्जाव गोदाना जानुवारि 22 तारिख बयबो फैलादो सिनायखाबाय जानो हागौ खुलुमनाय जासिबाय बयनिसिमबो आंनि इउटिउब नायगिरि साफ्रोमनोबो दा आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाना फैलायबाय बेनो जाहैबाय हाबा दं जों गामियाव सासे फंबायनि हाबा बेयावहाय आङो खामानि मावनो थांगासिनो बेखौ नोंथांमोननो देखायगोन दिनैहाय माबायदि खामानि मावो दिनैहाय सुरु खालामजेनबाय सेंग्राफोर गोजा गेटनि थाखाय आरो बेबायदिनो साजायनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों बेखौ नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों देखायगोन दा सोरनि हाबा आरो बेखौबो नोंथांमोननो हिन्जाव गोदानखौबो हौवा गोदानखौबो आङो देखायगोन फैयै फैबाय दा नै बे बैग्रि बारियावहाय फैजेनबाय नै बैग्रि बिफां लांनो फैदों जोङो नै बैग्रियावहाय नै बे बिफांखौ नायदो नै बे बैग्रि बिफांखौ नायदों आरोना दाननो थाखाय एसे साजायनो थाखाय दा माबेखौ पसन्द जायो नैबे खेलाजोंनो नारनानै लांगोन लागाव बैग्रि दालाय लांफैदोंलै जोङो गेटनि थाखाय बैग्रिनिसो खालामखायो जोङो गेटनाखौनो नुलांगोन माबायदि खालामो ओरैबायदि स्टाइल खालामखागोन सेंग्राफोरा नै बैग्रि दानदों सालदे नोङो माव नोङो जालै जेबो खोथा गैया गसाइगावनि लाखिफानाय सासे फंबायजों लोगोसे जायो मालाथो लानो सानदों नोंला आरोबाव नोंहा खालमासि लानो सानदोंमोन सिनाय दंना गैया रा सालथे नोंलाय गैया नंगौलै नंगौ एबाराव फैला नायनायनि हिनजावा ए नायनायनिथ' बयबो दानो नायनायखौ मोजां मोनो नै हिनजाव मोजां मोनबायना जाया महरा ओइ नायना लाजोबलायाव सेंग्राफ्रा गासिबो नै बेयाव गासिबो सासेबो हिनजाव गैयि गोजा नै जोंनिया आंल' हिनजाव गोनां नोंसोर दा नै बेल' हिनजाव गोनां औ नायनायनि अबसे आंनिया नोंजोबा नायहैनायनि जोंनिया फंबायना औ दानगासिनो दं नै जाथ'बाय सालथे दानफैबाय नै गोलैबाय जोंनि सालथेया दानबायलै नोगोद मावथिलै हिनजावबो गैया मोनबो गैया न'खरावबो रावबो गैले संनानै जाहोग्रां गैले सालथेनो बिमा बिफाल'सै रावबो गैले लानाङासै औ बेनोथ' जादों लोगोफोर नै दायो जोङो थिखो दानखांबाय दाननानै थिखोबाय नै खेलायावहाय ओइ थासारनो हिटबाय मावखायो सेंग्राफोरा नै गाखोलायनानै मावखायो जोङो ओरै थेलायाव जाब्बाय नै दा नारलांनायसै गोजानाव लांफैदोंमोन जों नै बैग्रि बारियावहाय थाख्लायनि बैग्रि बारियाव दा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ नोंथांमोना देखायगोन दाथ' सिनायथ'वा नालाय सिनायथि होआखिसै दा न'आव थांब्लासो सिनायथि होनोसै लागाव बाहेराव जलदब मावगासिनो दं नै दानना लाबोबाय जोङो दानना लाबोगासिनो न'आव लांगासिनो लोगोफोर नै दिनै सफैबाय नै जोङो फंबायनि हाबानि न'आव नै लाना फैबाय थेलाखौ हारसिं बोखायो नैबे फंबाया हौवा गोदानखौ दाहायसो खोन्थानाय लास्टआवसो खोन्थानाय लागाव अमा होबाय
लागाव नैबेनो हौवा गोदाननि न'आ हाबा जागोननि न'आ नैबेनो दिनैहाय नैबेयाव टेन्ट हाउसनि थाखाय एसे लाहार फाहार खालामगासिनो दं नै ओमफ्राय बे गारियाबो ना हौवा गोदाननिनो ओमफ्राय हौवा गोदानखौ एसे उनाव खोन्थानायसै नोंथांमोननो नायलांनाय जाबाय ओइ सार र' नोंबो थाथ'रा दे आस्सा ओरैबायदि खस्थ' बानबोबाय ससेल' बानोलै ओमफ्राय हौवा गोदाना मा बुंनो सानो ओइ हौवा गोदान जोबथा गोजान थाबाय बिथांनिसिम गोजोननाय थाबाय माबाया बिसोरनो डेक'रेसना जोंनिया ओमफ्राय माथो प्राइस जागोन बेनि थाखायलाय मा प्राइसनांगौ जागोन बिथांमोननो गस्ला मेला लांजोब्बाय नै उनाव जासिगोन ना हाबावगानोथ' माबा मोनसे नांगोन औ गानग्रा जिनिस ओइ सार बाननानै माबायदि मोनखो हाबानि थाखाय मेंबायलै ओरैहाय हटेल जाबाय नै नैबे दैखरनि ओरैहाय सोनाबजोंहाय हटेल ओमफ्राय नै बे बागाना बिसिनिनो गैयालाबो 20 बिगासो दंदां नै बेयावहायनो ओंखाम जाग्रा नै सालथे जावदों दा जावदोंलै सालथे गेट बानायनोसै नै दासो ओपनिं जोंनि डेक'रेसनानो गैयानो बैग्रि हारावल' खालि बिदिल' गायना दोनखानाय जोङो नै हारावनो मंगलबाराव आरो होबावगोन मोनसे बुस्थु मंगलबाराव सोना जों मोनो बिथाङा जोबोद हिन्जावनि गोनांथि जादों नंगौ सैथो बाथ्रा आथिं सादा बेयो गांजेनबाय फंबाय राजिब बेनो नै हिन्जाव गोदाना जोंनि बेवाइफोरा गोदाना ओमफ्राय नै हौवा गोदाना नै बेनो सिनायना लादो 22 थारिखआवहाय बे जानुवारिनिनो 2025आव जानो फैलादो लिंहरला बयखौबो दे बयखौबो वेलकाम A to Z हिन्जाव गोदानखौ एबार देखायबां नै गसाइगाव माथाइगावनिनो हिन्जाव गोदाना जानुवारि 22 तारिख बयबो फैलादो सिनायखाबाय जानो हागौ मा फंबाय नुदों एबार नुबाय स्टेमबाया नै बेनो फंबाया दाथ'रा र' एसे माबा जागोन फेस रिभिल होना खालामनो स्टेमबाया बेनो जागोन एक्टरखा बिथाङाबो सिंगेल ना माथो ना डुएल दुवेलसोलै डुएल ए मुवा लाखालै नङाला गोदानफोरजों नायनानै थांजागोन नै लोगोफोर दायो मावखांबाय बेलासिबाय दा थांनायसै नै बिदिल' गायनानै दोनबाय बैग्रि बिफांल' फांनै गायनानै दोनबाय दिनै ओमफ्राय बैयाव बानायबाय एसे लोगोफोर मोजां मोनबायब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो बाय बाय